खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बर'दिन समनि गामियावसो फैदों। गामि माने सान्तिपुर एरियायावहाय गोजा गोमोल' नुलाजोबदों। ओमफ्राय दा आङो मोनसे रबार बागानावसो दङ नै रबार बागानावसो। ओमफ्राय भिडिअ खालामनायनि खारना इउपिपिएलनि एमएलए सार लरेन्स इस्लारि मोनसे मनमोहन सिंह बारग' पीएम ना प्राइम मिनिस्टार कंग्रेस पार्टीनि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु फोरमायनायखौ जों नुनो मोनदों। बे मोनसे लोगोसे आरो मोनसे लटारिनि बागैसो फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों आं। थ' दिनै रावनिबो सायाव बारा सोंखारिनाय बा बुंनाय बा बेफोरबायदि बुंथ'नाय नङा। जों गासैबो पलिटिसियानफोरानो जयैनो जालायनांगौ। हायो सोरबा इउपिपिएलब्लाबो बिपिएफब्लाबो जयै जानानै गेलेयोबा जोंनि थाखाय नेक्स्ट 2025आव जों सोरनिबा गोहो लानानै स्टेटआवथ' जों सोरखौबा जाय फैयो जों बेजोंनो थांखानांगोन। सोरबा बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन थांखानांखागोन, ज' जाखानांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनिया बा जिखुनु फोरबोफोरब्ला जोंनिया दैदेनगिरिफ्रा ज' माखासे हामलायथि बावहरनायफोरखौबो नुनो मोनो। लोगोसे आरो बारा इनडाइरेक्टलि सोंखारिलायाबा मोजां जागोन। थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आङो, फंनैसो नैबेखौसो बुंनो नागिरदों जे फैगौ 2025नि 22 तारिख जानुवारि सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननि बानजायनायाव मोनसे लटारि खेला होगानो थांगासिनो दङ जानुवारि 22 तारिखआव। आं स्क्रिनाव होगासिनो दङ नाम्बारखौ। लटारिखौ सोरनाव मोनगोन? नैबे सोमदोन बरगयारिनावबो मोनगोन, देरहासारनावबो मोनगोन आरो एमजेनावबो मोनगोन। आंनावबोथ' 100% आंनाव मोनखागोन दङ हिसाबै सोरबा लानो गोसोब्ला लानो हागोन फिनबाव। आरो लटारि खेलाया खुनु इलिगेल जानाय नङा, 100% लिगेल। आरो नैबे लटारि खेला होनायनि खारनानो बिनि थाखायसो होनाय जादोंबो जे जायफ्रा एनायै नांनानै थानाय ना बिथांमोननि न'आवहाय फिसा माबा मोनसे अनसुंथाइ होनो हायो नामा। सिजौ फाउन्डेसन आरो सेरेगा फाउन्डेसन बे मोनसे बिथांमोना एनजिअफ्रा जुदि माबा मोनसे होनो हायो नामा हिसाबै बे लटारिखौ होनाय जादों। बा बावहाय खुनु पलिटिक्सनि बाथ्रा फैया। ओंखायनो सोरबाफोर लायोब्ला थाबैनो कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो नैबे गुबुन जायगायावबो मोनगोन। दा ओंखायनो जोंनि नैबे चिरां क'क्राझार एभेलेबेल जानानै दङ। जों साब्रैनावनो एभेलेबेल जानानै दं। जायफ्रा देरहासार इस्लारिनि नाम्बार दं बिथांमोनाव कन्टेक्ट खालाम। आरो जायफ्रा सोमदोन बरगयारिनि कन्टेक्ट दङ बिथांमोनाव कन्टेक्ट खालामनो हागोन। बिथांमोननाव मोनगोन। आरो नैबे एनिथिं एमजे बिनावबो मोनगोन। आंनि नाम्बारखौ आं स्क्रिनाव होनानै दोनगासिनो दङ। नोंथांमोना एभेलेबेल मोनगोन। थ' लोगोफोर सार लरेन्स इस्लारिनि माखासे बिबुंथि ना दुखु फोरमायनाय बाथ्राफोरखौ जों खोनासंनानै लानि। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोङो मैया मोनायाव जोङो खोनानो मोनबाय जे जोंनि हादरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंह बिथाङा रुंसारि जाबाय। खोनानानै जों दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जोंनि हादरनि गाहाय मन्थ्रि जानायजों लोगोसे बिथाङा मुलुगनि सासे बयजोंबो मिथिजानाय सासे अर्थनितिबिद होननानै बिथांखौ मिथियोमोन। बे हिसाबै सासे गेदेमा सुबुंजों लोगोसे जोङो दिनै बिथांखौ जों जुदि नायोबा इन्टारनेसनेल लेभेलावबो सासे बेबायदि सुबुंखौ जों खोमानानै लानो गोनां जाबाय। जों जोबोद दुखु मोनदों। आरो जोंनि स्टेटआ जेरैबायदि बुंदों 7 साननि थाखाय दुखु फोरमायनाय एबा दाहा फोरमायनाय फालिगोन होननानै। दा जोंबो नैबे जोंनि जे बादायलायनाय बावहाय जोङो कन्डलेन्स जों खालामदों। आरोबाव जोङो बेखेवनायाव मोनसे मोसानाय जों होदोंब्लाबो दानिफ्राय जोबजासिम जोङो खुनु बेहाय कालसारेल जे प्रग्राम बे प्रग्राम जों थानाय नङा। बिथांखौ मान होनानै एबा बिथांनि थैनायखौ दुखु फोरमायनानै जोङो कालसारेल जेफोर प्रग्राम बे प्रग्रामफोरखौबो जोङो पस्टपन खालामदों।